Hello logofer, good morning. Dinayso khawbla nujalaibai logofer. So logofer, आं नै मानि थाखाय भिडिअ लादों दिनैसो नुजालायबाय बहुत गोबावनि उनाव मा होनोमोनलाय स' लोगोफोर आं मानि थाखाय भिडिअ लानाय जादों शुटिंआव थांनो नागिरदों बैसागुनि मिउजिक भिडिअ शुटिंआव लकेशनाव थांनो नागिरदों स' लोगोफोर जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांगोन होननानै आसा खालामबाय दे लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर ओमफ्राय थाबैनो जल्दि फैगासिनो मिउजिक भिडिअ बैसागुनि मिउजिक भिडिअ नोंथांमोना आंनि बैसागु एलबाम बा मिउजिकखौ नायनानै इन्जय खालामगोन मोसागोन बयबो रंजागोन होननानै गासैखौबो आसा थाबाय दे लोगोफोर मेकआप खालामगासिनो लोगोफोर आंबो थांबायना सिगांनिफ्राय सिगांनिखौ नायोबाथ' दानिखौ नायनो जाखाया होमबाबो मबाइल आंखौ बिराद गिदिर नुयो दे रियेलाव फिसा नुबाय आंखौ Hello logofer, नै मेकआपआ कमप्लिट जाबाय स' लोगोफोर माबायदि नुखो लाफेराखैमोन माथो बांब्राव नुवाखै दा मा घरिखौ गाननो नागिरदों गानदो मोजां समायखादों ओमफ्राय मा नांगौ लाबोदो दे लाबाय खर'आव दा बैसागुनि बारबाय दसेनो बारब्रबबाय ओमफ्रायो दा आरो आलदा कालारनि बारबावगोन ना बेलेग कालारनि बारगोन ना बारला खर'आव बारगोन मोननै बारबावगोन मोननै कालारनि मा कालारनि बारगोन येल्ल' व्हाइट दङ ओमफ्राय पिंक दङ बारबावनोसै दे दा नुनो मोनगोन नोंथांमोना माबायदि बारो सिख्लाफ्रा देलायगासिनो नामा देलायदों गारि सिङावसो देलायदों मोजां दा मोजां सासेया जाबाय आं ब्लगार खाना ओमफ्राय होआसो ओमफ्राय दिनै शुटिंखायसो खालामदों नङाबाथ' खालामदों दे देलायबाय था दे Hei, bina sujan je. Dan जा फेमास जाफैदों दे इयो फुरलिना Oh my god अब्रा बोथोराबोसो माबा गरम जादोंना बे माबाना दे प्रेक्टिस एन्ड द स्पॉट सोर नै माबायदि नुजोबो नै मानसिखौहाय नै अंगार
सावथाल बायदि नुबाय नोंखौ Action. Korea. सान्दुं गोसायाव बेसेबां मा मोनदों गाइस लोगोफोर मोन एलाय मेकआपआ माबायदि जाबाय गुगाजोब्बाय एक्टरा सिमा एक्टरा र'ब्रा जोंबो आयौलै गायग्रोबो होखायो बै रायनायखौ लादों Oke, oke. ya Panda. Ih, aku mulai bisa sania. Saleh ini bina. Ready? Music. Ready? Roll. And action. Sudah. So नै दिनै जोंना next day मैयाहाय जोबाखै ओमफ्राय दिनैहाय जोबसिगोन आरो ओमफ्राय नै मैया सेंग्राफ्रा नुबाय नै मैया साबैसेमोनलाय उनाव मैया साबामोन दा उनाव दिनै साथामल' साथामल' दिनै साबाल' होबावबाय सासे गायब जाबाय सासे सासे नोंजों फैफिनाखिसैना ओमफ्य नै आयौ सिरि नायलायो आयौ बोखानो बोसावदाय नायलायो सोर गिदिं स्रा नायनाय दिनै जोबसिगोन आरो ना ओमफ्राय दा देखायगोन दे जोबनायखौ लोगोफोर नोंसिनो खाबाय होनबा मा मैद्रु लाबोदों माबा बिखा बिबु फिथाइ माबाखौ लगायसै नामा मोदोमखौ एसेल'सो दं मैद्रु दिनै जोंना गोथाव जागोन ना जानाया अमा बैबु मा होनोमोन दाउआलाय दाउखौबो लाबोदों दा नोंसोर संग्राया मादै माबा बिदै होदों दासो दै होदों गासिबो ब्लगार गोजा नामा गासिबो बिदि दंजोबो गासिबो बिदि फोनांजोबजायो मा जेबो नङा आदैखौबो लानोसै भिडिअ लानो लाला सामब्राम गायनोसो खालामदों आं नै सामब्राम गायथारनांगौ Sampai dah, boy bir. देलाय बेदरखौ बोखारनायनो माबा Bekarlan hot, bekarlan hot. Airport. Bijung gue deh airport. एर नङाबा खामगोन ना सिङाव yang संनाय बिराद गोथाव मैयानिफ्राय गोथावसिन जासिगोन ना एसे रानबावनांगौ सिगां नामा जोंना ना जानायासो सिगां नामा होनदों नों अमा बिखा बिबु बिदि जागोन ना जाया नों अमा बिखा बिबु बिदि जागोन ना जाया नोंसिना मा होनो अमा बिखा बिबु बिदिखौ मा होनो बिदिनो जाया नों जायोलै दाउ बेदरखौ बारा मोनजानाय जोंखौ ना माखो मोनामसुगोन ना दायो मोनामसुगोन 5, 6, 7, action. Korea.
Korea kan ada. Kamera roll. And action. Coba tabrak betul tabrak. Cina mana? Tabrak keluar. Nangya bersama nabana nikah, nangi serau kesemasa-masa, nanti si marani dida, Bwisagu ni marani dida. Ini ada na. Bijinya jalan. Kento nengker sasi sekar pada mesapa. Sasi. Isi biaunya bes. 5, 6, 7, action. Bikin pit. Turna bisa. ओरैबायदि सुटिं जोबनाय लोगो जि अखा हानानै होबाय ओरैबायदि सुटिं जोबनाय लोगो ओरैबायदि मोजां जाखादों जोबनाय लोगो अखा हादों ओंखाम जानोसै रे औ ओंखाम जानोसै रे सोर गिदिर गिदिर